सराइबिलाव बीजेपी दलनि गेदेरथार खहा प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल दलखौ मोजां मोननानै सराइबिल मण्डल बीजेपी दलनि साब्रै गोख्रों मावथिफोरा दिनै इउपिपिएल दलाव जयनिं जाबाय। बीटीसी बिसायख'थिया खाथियाव फैगौखौ नोजोर लाखिनानै मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबनाय ओंखारनाय हाबाफारिया सोलिगासिनो। बेबायदिनो दिनै सराइबिल बियाबनि सिङाव थानाय रायमना ओनसोलनि सराइबिल मण्डल बीजेपी दलनि माइनरिटी मोर्चानि आफादगिरि अरिन जय बसुमतारी, किसान मोर्चानि गाहाय नेतानि रबिन टप बिथांमोनजों लोगोसे गासै साब्रै गोख्रों मावथिफोरा दिनै मिरु इउपिपिएल दलनि गाहाय नेतानि राजु नार्जारी, मिरु इउपिपिएल दलनि मावफुं आफादगिरि इराग्दाव ब्रह्म, इउपिपिएल दलनि सासे लाइमोन गोख्रों दैदेनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्मनि नुजाथिनायाव इउपिपिएल दलाव जयनिं जाफैयो। बीजेपी दलखौ नागारनानै इउपिपिएल दलाव जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला हादरनि थाखोनि राजखान्थि दोलो बीजेपी दलाव गोबाव खामानि मावदोंमोनब्लाबो गोजोननाय मोनाखैमोन। बेनिखायनो दिनैनि समाव बीटीसी ओनसोलाव प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो थानायखौ मोजां मोननानै इउपिपिएल दलाव जयनिं जाफैदों होननानै बेबायदि फोरमायो। जय बसुमतारी गामिनि मुङा? आङो मथामबिल गामिनि। नों सिगाङाव मा दोलोआव दं? आङो सिगाङावहाय भारतीय जनता पार्टी दोलोआव दंमोन। मा पदआव दं? सराइबिल मण्डलनि माइनरिटी मोर्चा हिसाबै आङो सराइबिल मण्डल माइनरिटी मोर्चानि आफादगिरि जानानै आं दैदेनबोबाय थादोंमोन। दिनै मा दोलोआव जयेन जाखो? आङो दिनैहाय जोंनि नैबे बिटिआर हालामाव जे इउपिपिएल हान्जाया जोंनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो दं आरो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव खामानि मावगासिनो दं, बेखौ जोङो नोजोर बोनानै दिनै जोङो नैबे इउपिपिएल दोलोआव जोङो खौसेयै जगदान होनो होननानै मदद खालामनो होननानै जोङो दिनै बीजेपी दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जोङो नुजाफैबाय। साबेसे हाबफैदों? जोङो दा बर्थमान जोङो साब्रै फैदों। जोङो फैबावगोन। जोङो कयेक दिननि उनाव जों मोनसे प्रग्राम लागोन। बे प्रग्रामनि गेजेरजों जों गोबां माखासे बुथनि आफादगिरिफोर दं, बिसोरखौबो जों जयनिं खालामगोन। नोंथाङा बीजेपी दोलोनिफ्राय रिजाइन होखाबाय? आङो थांनाय 10 तारिख खालिनो आङो बीजेपी दोलोनि माइनरिटी मोर्चानि आफादगिरिखौ आङो रेजिगनेसन होखादों। उननि समाव नोंथाङा इउपिपिएल जों माबायदि हाबा मावो? आङो उननि समाव आङो इउपिपिएलनि जानानै आङो जेसेबां हागौ एसेबां आङो जोंनि इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामलांनो होननानै आं मावलांगोन। आं बेखौ आसा खालामनानै आङो बे पार्टियाव जगदान जाफैदों। मोर नाम रबिन टप्प। मैं सराइबिल बीजेपी मण्डलर किसान मोर्चार जेनेरेल सेक्रेटारि आছিলোঁ। मैं मोटामुटी 2টা টার্মস बीजेपी থাকি কাম কৰিছিলোঁ। আজি মই ইউপিপিএল দলত যোগদান কৰিছোঁ। তো আজি নহয়, 10 তাৰিখত মই যোগদান কৰিছোঁ আৰু ৰেজিগনেশ্যনটো 10 তাৰিখে দিছোঁ। ইউপিপিএল ৰিজনেল দল আমাৰ মই নেশ্যনেল দলত আছিলোঁ। তাৰপিছত কাম কৰি পেলাই মই জানিছোঁ কি মানে নেশ্যনেল দলত থাকিলে আমাৰ ভৱিষ্যতটো মানে অন্ধকাৰ দেখা যায়, সেইকাৰণে ৰিজনেল দলত আহিলোঁ আৰু ৰিজনেল দলত থাকিম। বেলেগ আছে হয়, মই ইউপিপিএল দলক ভাল পাইছোঁ। কাম কাজখিনি 5 বছৰতে যিটো বিপিএফ দলে 17 বছৰত কৰিব পৰা নাই, সেই কামখিনি আমাৰ 4 বছৰতে কৰি দিছে। সেইকাৰণে মোক ভাল লাগিছে, মই সেইকাৰণে আহিলোঁ। কিমানজন জইন কৰিছে? আমি 4জন 10 তাৰিখত কৰিছোঁ আৰু কেইদিনৰ পিছত আমি প্ৰগ্ৰাম লৈ পেলাই আমাৰ যিমান বুথ কমিটি কিষাণ মৰ্চা আছিল এইটো আমি যোগদান কৰিবলৈ থিৰাং কৰিছোঁ। আমাক ইউপিপিএল দলে আমাক বহুত ভালকৈ ৱেলকাম কৰিছে আৰু আশ্বাস দিছে আমি কিবা এটা মানে ভৱিষ্যতৰ কাৰণে কিবা এটা কৰি দিম বুলি আশ্বাস দিছে।